plus Vice Chairman তাই ex MLA Mr. P.K. Rangkhol তাই ex Chairman Mr. Jagadish Debarma তাই ex MLA Mr. Animesh Debarma তাই আরো যে তংনাই প্রেসিডেন্ট তাই বিভিন্ন বদলনি করনাই তংনাই যতন বুং সালিয়া যারা কমনি বাগै বরংনি খুলুমুং তাই বরং চিবাইয়াফोर आंखौ थानि सानाय पुइलाना बेलेखे खा तंथका तामुन हुनबा तिनि सिङे ताखुक ताइ बुखुक अ जागा कुथुम लाइजाक तामुन बागे कुथुमका बोसो जरते जों साइमान माया आबोजों रोंना थाया हायफानो तिप्रासा दफा थांसाङै दफानि मुकुमु हुकुमु अ हाननारना नै तिनर कुथुम लाइजाक आबोने आखा थायो ताबो पुलाना सानामु जोङो आगि 1951 the then Home Minister G.B. Pan bin Anaro Tripura Kingdom Mother Khaimani Yaguno Kaisa Commission Salam Jago Tripura Habo Fatan foreigners of Fayu Azagan Hanu Basarano Sokamuri Tonka Tamo Khaiman Hune Parliament Hoite Commission Salam Jakha A Commission report Ka Tripura Habo তাই ফাতন বরন जों তাই তিসগি মালিয়া হাইফানো পার্লামেন্ট কোন মুংসা খাই মালিয়া বন তুই হাইনা হাই 1960 ইউএন দেবার কমিশন দ্য দেন হোম মিনিস্টার বিন আন্দারব হাইনা হাই কমিশন সালাম জাকা আ কমিশন বা শাখা ত্রিপুরা হাওয়া খরকসা ফাতানে মাইগেরনো जों তাই তিসগি মালিয়া আহান বসারা কমর তমাইখা आहान बसार मुकुमु कमाय तमायखा हमें साका हायफानो आ जागा नुकजाखा पार्लियामेंट आबनो इमप्लीमेंट खाइमालिया लास्ट इंद्रजीत गुप्ता 1997 द देन होम मिनिस्टर आ जागा बाहायनो हाय कमिशन सालाम जाका त्रिपुरा ने हान बसारक माइनरिटी नि माइक्रोस्कोपिक नि थांका जों आहान बसारनो जों तामुमा बासिरनाय जों ताम खाइमान ने कमिशन सालाम जाखा आ कमिशन माहायनो रिपोर्ट खा त्रिपुरा हाव बुसक फातन बरक तंग आसाम बुसक फातन बरक तंग मेघालय बुसक तंग आबा हायखाय रिपोर्ट खा हायफन आ रिपोर्ट इमप्लीमेंट खाइजालिया आबुनि यागल जों नुखा आर्म फोर्स स्पेशल पावर एक्ट त्रिपुरा हाव इमप्लीमेंट खाइखा जे बरक दफारक त्रिपुरा सानि बागै जे फाइट खायनाय बरन बलं बरक हुने कगै बुथार दे हुने आबो बुथार जाका जों आबो साइमानो चिनि कामि आमचरक अबा हेकबो सकजाका हायफानो चिनि त्रिपुरा सारक जों थैतुंमाया आबन बागै जों लामा लुंकुरु हिमै अबा हेके जों आन्दोलन खायमिया फुरु ताबु नुखासों गोबामा बदल गई गोबामा दाबि सानलायो आ जागोन नों आं दल सोखाङै तलाङै थाङै जतन दल जोंनो बासा जों सापर्ट खायो ताबु जरा त्रिपुरा हाव जों तामोंखा उ सोखां 8 तारिखो सिटिजेनशिप एमेंडमेंट बिल 2016 प्रोटेस्ट खायो 2016 अबनो तुय जों जागा जागाव जों सालायो हायफानो आबासो इम्पोर्टेन्टनिया तिनिसे साइमानो आबन इम्पोर्टेन्ट बुसुक साइमामन यागलो तिनि नेसुनि आन्दारो तिनि नॉर्थ ईस्ट कलेक्टिवली फायो जों तिनि प्रोटेस्ट खालायखा आ जागावो तिनि आने ताखुग्रक गुलि कगजागो खाग्राते दुइटा गुलि कगै थाङो चिनि ललित मोहन देबरमानि सुमिन्दि यां देबराति हाबै जागारते कगै थाङो जों बर' तंखा त्रिपुरा सारक
chini kha du dum kha ha kamai tango jaga jaga ha talang jaga tango jaga jaga bolong talang jaga tango जों आबोनो बागै जों सिरि खगया जों राजनीति अबाहाय सानो हंगा जों आरा दल दल खा फालियो ताखौ ताइ बुखौ निन हा गरे हिंगा का नों बर याखौ बेरानाय तिनि सिन बरक तिनि सरकार आसुगै दङो आबोनो सिखामो जिन बर सरकार आसुखा जों यद यखा जों यग्या तामोनो बागै जों जार जार इन्ट्रेस्ट जार जार चेर आबोनो से जों नायलाय दङो आनो दफानो बागै आं थैरनानो बागै आं नाया आनिबा आं हंखाय बुलाय तक लायो थै कतकै मानो बुनि दफाबाय फानो लराय खायनानै आनो हा सेलजों तंखा लराय खायनानै आरखा जों माया आर्टिकल 286 शिड्यूल एमेंडमेंट नो खाय तंफुरु जों सावो एडिसिबो तानो बरकमानो चलि तंमले बरनो साका फायदि नर्थ इस्ट जत 6 शिड्यूल जातुय तंनारक थांसा खाय जों आबोनो दाबि खालायनो जिनि त्रिपुरा हानि 6 शिड्यूल नि जे जिनि मन्त्रि साय तंनारक बरक थाया सारा नर्थ इस्ट जत एडिसि रक फाय बरक मीटिंग आसुगै आबोनो यागलो बरक थाङो दिल्ली थाङो बरक मेमोरेंडम सामिट खायया तिनि जोंनो 6 शिड्यूल जे जिनि पावर तंगो 12AA केनो ताबो लगा एकटा एक पास खायमिया जों बरक ताखा ताखौताय बुखौ जों सायमानो जों जॉइंट एक्शन कमिटी जत अर्गानाइजेशन थुमै कायसा जों प्लेटफर्म फायो आमो खरसा ह्यूमन राइट्स अर्गानाइजेशन बरक पोस्ट होल खाय तंगो आ जागन से जों जॉइंट एक्शन कमिटी को खायै सिरि त्रिपुरा सारा थांसा खायना बगै 1.5 बोसोर जरते बुरनो सकां सिविल सोसाइटी रो थांसाङै फादेसिरि जे लिडार रो जों थांसा खायसिनाय हने जों जखते आसुक लायो पुला खा खनाओ सेस में सकाय खनाया जार थालायो ताबुं लागोना जों आबा हाय कायसा बुफांनि बेदक कागै थांनानै आ बेदकबा बुफुर यारं न बुफुर बुथाय थायनो जों बुथाय बुफुर मासा न आबादा जों ताबुं नायलाय दं ना गुबुन जों सिविल सोसाइटी साबुकसिनि लिडार न कायसा जागा फायदि कायसा जागा न फायाखै त्रिपुरा हानो कक्ता साजन नरक कायसा जागा न फायाखै त्रिपुरा हानो कक्ता सादो नों आं सिनागा दाल बिदाल बदलङै आनि त्रिपुरा सानो थैनो नों सेब खायमेया आबोन बागैनो आं दिनै गुलि जागौ आबोन बागैनो दिनै आरो नों सरजागौ साबो रेसपेक्ट नानाय आबोन दायित्व साबो नानाय जों नायो जोंनि लिडारक जोंनो लिड खायथु हाबा थायावै बल फायावै बाजार मोहै फायावै दिनै आरो फायो आनो लिडारक तामो खायनो मुसुं ओ हा त्रिपुरा हा जों हाया माया गोनां फाटान बरफ फाइनालावनो जों जागारखा आबोन बागा दिन तामा अपराधखा दिनै तामोन बागै सिटिजनशिप एमेंडमेंट बिल न पास खायै दिनै गवर्नमेंट ऑफ इंडिया दिनै फाटान बरनो अर दुबै तेब तननाय तार माने त्रिपुरा सा बरक ताइनर सामु नांलिया निनि हानि जे हा बिसंनो रिसोर्स निनि बलं नसब काम नांसियो आना काम नांलिया दिनै आबा हेकेतानि जीवन पाइनाय आबा हेकेरे थुनानै जे आन चुरारक फाइनाय जेनेरेशन आं आबा हेकेरे जागार कलांनाय आं दालां तिसाव 2 ताला 3 ताला साबन बागै आन बसापुतै जेनेरेशन बागै आं कथा तंसाकसे आन बसापुतैनो नों बथा तंगाकाय आने बसापुतैनि लाइफ सेक्युर बरतं आं भाके बाचिनाय दिनै आंनो साना मुसुङो अ सिटिजनशिप एमेंडमेंट बिल स्टप जों जेसे खामानि खालायनाय अमनो जुदिनो
गभर्नमेंट ऑफ इंडिया पास खाय जों तिनो बाके सिरि सिरि खाय तंगिया आबोनो बागै जों पाल खाय फायदि खा थांसांनि जों तिनो राजुक तंनाय रक नरक सानि लिडार नरक सानि तिब्रासा नर जवा हाने फियगनाय ओ राजुकनाव लिडार रक बा सामुंसे खायनाय नरक सा आसल लांगर लमनाय जुदर ठीक करि हिंका काकाय आ लांगा कखय मखय इंनाय तिनि नों आंसे तिनो लांगनो कखय मखय का खायो तिनि रक खा बासादै ओ जे तिनो लिडार होने जों चंगै तंनाय रक न जुदिनो बर पिरु पर कासे जागा फायाखाय नों आगदने कामि आबदय हाब्रिया नों आं तिनि आसररिया नर जुदिनो आबोनो समाय तागै कुबुने जों तिप्रसा थांना मुसुङो ओ हाना जों नांना मुसुङ काकाय नों मानाय हायाखाय बनबो नों दुमसावो बनबो नों लपसावो बनबो नों कबागो नों ओ हाना तैमाया ओ हाना नों तैमा हाबिया आबोनो बागै तिनि जों साइमानो तिनि जागा जागाव तिनि हाना जागा दङो खर बुसुर फाइट खायो आ जागना जों मांखा खर बुसुर जों तिनि रासतिनो पगुय गुबुन थांसाका फाइलेसिनो थांसाका कक सालासिनो होने जों फाइलेक्या आबोनो बागै तिनि अबाहाय जरावो महाराज तिनि लिड नामनो बागै ओ महाराज तिनि थांसाका फाइदि होने बसाका आबोनो बागै तिनि जों जतन फाइक्या आबोनो बागै न तिनि सिविल सोसाइटी राग दि ताइ जों तिनि गभर्नमेंट ऑफ इंडिया न जों कासे मेसेज मार होनाय जेता जों सेफ सामने बिसिङाव तंनाय तमखाय India is a democratic country. Democracy was in the right to go, in the corrupt sanani. In the right to go, so open a bada kainani. In the right to go, in the Jibuna Sunsi decision. Nung Delhi to go, and the Jibuna decision I mia, and the Hanang Bahaka Tidolai, and the Gorono Bahaka Tidolai, and the decision Nanai, Nunya, Aratongan Naimia. Abon Bagano, and last day, Sanamusogo, Padi. So हाने केंजुआ हाय तांगलाय दी हाने केंजुआ मकर से करे बस चसमा सानो तिनी कुक्सिया याखं से करे बस बुजुता सानो आबा हेके मने जों सालाय थालाय दंसिनाय फारि गुबुइनो जों सालायै गुबुइसिनो थांनानै लामानो जों सालायो अ हानाय जों यासा रायनो अ हा सिनेमा अ हा करिखा माने जों करिखा आबोन बागै तिनी जों जतनो पाल खायै खा बाक्सा खायै तिनि आइननि बिसिंथि जों फाइट खायै तिनि अ दफानाव जों काइसा नारं लायै तिनि जीवनाव जों बासिना बागै तिनि हानो नारंना बागै तिनि बलनो नारंना बागै तिनि रिसर्च नारंना बागै जों तिनि आपिल खायनाय तिनि महाराज नबो आपिल खायनाय तिनि निनि लिडारशिप जों तागे गमाय दं महाराज you take the leadership from now and bring all your projects together into one platform. So Maharaj basawo Maharaj ni responsibility ka nung tini joto ni project no nung kasa thangsa ka tubudi phadi thangsa ka tumi maya hinga kai chung failure nai abon bagino asal jor tini sawoi ang okno pairana mus pairnai phadi chung jarai phurono thima sawo dofane samung tangoi puta bura ngoi baruno dukha kosto ka rei tongi lab kare abon bagino तिनी बेलके हामबाय ते खाकसं मारुवा जता ताहुकताय बुखुक जरनाय खानाय तमन बागै फारे जों सिविल सोसाइटी क्राक ngै कासे लामा हिमलायै सिनि लिडार न कासे प्लेटफर्म फायदे होनो जों सिरि खगलायनो